हामबाय पहिलाना आं सिनि मिडिया ताखुक संना हामबाय मारो मध्य परजराव जोंतिनि अप्रमोद नगर हातिओ कुरुकुथमंलाय माने हायाकेबा जे एनाउन्स खालायनानै थांमाने के मसै सिनि बस्कांनि समबार दिन अप्रमोद नगर हातिओ प्रमोद नगर साब जुनालनि आन्डार जे बिसि दंमानि अ बिसिनि 10टा बिसि दङ र अ बिसिनो तैनाय जों बस्कांनि समबार दिन सिनि अप्रमोद नगर हातिओ कायसा लुकुतुम पान्डांनाय आ पान्डाओ जों जत सिनि तिप्रा सारक हायाकेबा गुबुन दफानि बरक बतंग सिनि साब जुनालनि आन्डाराव बरक नबो हायनो जों खोनारोनानि बागैनो जों तिनियाव एनाउन्स खायो अ एनाउन्स नि बिसिंतिनो जों हायनो हाय तैकायसा एनाउन्स तिनि टाच रै थांनाय आबंका बस्कांनि 30 तारिखआव सिनि सारा एडिसि बन दंग अ बन पालायनानि बागै बा अ बन जों पिकेटिं खायनानि बागै बाहायनो कक्सा पान्डांनाय जे आबनि बागैनो आं नं मिडियानि थ्रु मननो कक कसारना मसंग सिनि खाजानि ताखुकथाय बुखुक संनो फाइदिस जों नगा आसुगै तंयावै बोबाग्रा जोंनो स्रापसा लगिरेदि हन्तानिबो जों थुयासा याकारायनाय जों बोबाग्रानो लगिरे लायनाय बोबाग्रा सारासिनि तिप्रा दफानो मोथां माने केबकरै हायनि बागैनो जों बनो लगिर थाइबकलायो तै मासा मागनै yang uyang piring pore yung tongnay a takuk sangno ba angkoyo norok omo hai somoyo aba hai oroi poroi yung yawoy gereng saw phagyang ke belaikena janai porosar khaiman bisingtei tini bike bai dekhanya na ka tamlai norok tini sing bike khlaya sing sudu gari simi ronai haipano sing oro jeheto prosar se khlainai hingka angkaba sing joto bisini borogrok oro sing kuro kothomung laikya biang ti khlaichang अमंखा जों स्टार्टिंग पॉइंट खालायनाय सिनियो प्रमोद नगर हातिनि सिमि अरनि सिमि जों थानाय तारापदनि सिमि देवन बाजार डन बस्को एरपरे जों लुंटां सरातै हाबनाय गुलिराया थांनाय गुलिरायनि परे उजान पाथालिया थांनाय उजान पाथालियानि परे जों अमरेन्द्र नगर बिसिआव फायनाय अमरेन्द्र नगर बिसिनि सिमि हिरापुरनि सिमि दयारामपारा बिसिनि सिमि लाटियासारा बिसिनि सिमि चिकनसारानि सिमि जगायबारि हायनो हाय जों फिनिशिं पॉइंट अ प्रमोद नगर बाजार हातिओनो फिनिशिं पॉइंट खालायफिनाय सिनिमुं किसे सासेरि आंनि मुं रन्जित देबरमा आं प्रमोद नगर साब जुनालनि चेयारमेन मिडिया रंना हामबाय जों दिनै बेलाय खाथं थंमान बिसिंतै जों दिनै एनाउन्स खायना थांजोंगो दिनै सिनि बोबाग्रा जे सिनि तिप्रा मथा ग्रेटार त्रिपुरानि दिमाना तुयै दिनै प्रेस मिट खायरोखा प्रेस मिट खायमानि जे जों आसुक दिन लगै मुभमेन्ट खायनाय मानि दिनै जे बोबाग्रा प्रेस मिट खाय साख्लायदोंमान बागै जों बेलाय टंथका अ टंथमान बिसिंतैनो सिनि मुभमेन्ट जों नायथक खायनायनि बागै जों दिनै सिनि प्रमोद नगर साब जुनाल जे 10टा बिसि दङ अ 10टा बिसिआव कायसा जे बस्कांनि जे स्ट्राइक न तुयै जों कायसा अरो स्ट्रीट कर्नार मीटिंग खायजांनाय सिनि प्रमोद नगर साब जुनाल वाइज आमन साना मुसुंग लुकुरगनो सिनि दफानि बागै जों जतनो सिनि जे अ मुभमेन्ट न जागावबो सिनि अ जे बस्कांनि जे स्ट्राइक अ स्ट्राइक न तुयै जों अ बाहायकेनो प्रत्येकटा जागावनो अ जे स्ट्राइक फायैखौ जत्तनो सामिल नांनानै बागै जों नं थानि अ मिडियान थ्रुतिका साना मुसुङो आमनि बागै जों दिनै साब जुनाल वाइज बस्कां 25 तारिखआव सिनि अर कायसा जों स्ट्रीट कर्नार मीटिं खायजांनाय सिनि टोटाल 10टा बिसि तुय आबनो साना मुसुङो बोबाग्रा जे बाबे सिनि दफानि बागै सामुखाय दङ दफानो मोथाना बागै जे बाबे बनि सागनि कलम तिखिखालै जे सामुखाय दङ आबनो बागै सिन तिप्रासा दफा जों जत्त तिप्रासारक जों जत्तनो अ मुभमेन्ट अंखना बागै नं मिडियान थ्रुतिके अबनो कक गोसारो आर बस्कांगो जबाव जों तिप्रा राज्यआव क्लियरनाय अ जे स्ट्राइकआव जों फनगैरनाय अबसिनि बोबाग्रानि वारियर्स जों अकक मिडिया थ्रुतिनो साख्लायो आमनि बागै जाना नाय तंना ताखुक ताइ बुखुक संनो आं नंनो बेलाय हामबाय माय याफारो ताइ सिनि अर तिनि अ एनाउन्स फाइमान जाफायखासिनि साब जुनालनि चेयारमेन प्रमोद नगरनि बरम गोनां रन्जित देबबर्मा ताइ सिनि सिनियर लिडार दा मतिलाल
তাই गोबां मा सिनि ब्लकनि प्रेसिडेन्ट YTF TWF जत्तनो तिनि सामिलंजाक आबनि बागै अ जराव किछु किछु लिडार्स रक व्यक्ति सार्थनि बागै निजिनि सार्थनि बागै वानसुगै गोबां मा बोबाग्राना हामिया ककपिरि दङ नरक नुखाना इयान थुरुतिनो Tipra motha ni agi kesamni jangai rok Dinesh bai Sridam borokni tomung to Tipra motha khai sekang sung bong tomung no saimanjak phiaba bobagrana dusruoi borok politics khaina nai mani obo public ro jotono saimanu busi khabongni je borok tangni bagai tini chini Tipra motha yakri thaka abo itihas गोबां मा साइमानो बरक एकथा टिकेट माइनि बागै परिष्कार थांनाय बिधान सभायाव बरक टिकेट माइनि बागैसो बरक सिनि Tipra motha याकरै थांगु आं साइमानो दिनेश देबबर्मा ब Tipra motha खायब्रु जखन जों Tipra motha संजावो आफोर ब दिलेव थांनि दंयो ब ताम दिलेव थांतां फायजों केजरीवाल आम आदमी पार्टी आ जागाव बा आदमी पार्टी नो Tipra राज्य तु फैना बागै केजरीवाल बाय मालायना थांगु जों बेबां साइमानो बेनि तथ्य जों बेबां नारिगुरि साइरि मानु ब तिनि जे मिया उसगांगो जे प्रेस मिट मीडिया थ्रुति जे सामानि भेलाय लाचिमिसिचा बिनि तमुनां साइमानजा एमपरे टिकेट माय हनै हरनि 12टा 29 तारिखनि हरनि 12टा व बोबाग्रान थानि टिकेट माय हनै राजबारियाव कथसरि थैनाय हनै पइन्टआव आबाके बोबाग्रान टिकेट सानजा आबो जों जत्तन साइमानु निनि कारेक्टरनो जों साइमानु बोबाग्रानो जे नों आबाके टर्चार खायमानि अबो जों जत्त जा साइमानु आबनो जों आसो नोंखौनो साना थांनाया तबे लोकरंना आंबो कयो बोबाग्रा साथै केबसिन Tipra राज्यआव Tipra सनम थंनाय बाहाय लिडार ताइ मांगलाक बिनि सा शक्ति टंसाक बसिन Tipra सन कायसा रैकलां थांनाय कन्स्टिट्यूशन बिसिंतिखे आबो जों जत्तनो साइमानु बोबाग्रानो जत्तनो पुइतुसाव आबनो नंथाने आं कायसा साख्लायमु हामबाय